बोथोरजों लोगोसे जागायबाय माइ आबाद। बुंनो थाङोब्ला आबादानो थांना थानाय जिउनि गुदि राहा। बेबायदिनो तामुलपुर पलासिगुरियाव मोसौ हाल एवनानै दैज्लां बोथोरनि गिबि माइ गायदों फुलेर नार्जारिया। दैज्लां बोथोरनि गिबियै मोसौ हाल एवनानै माइ गायदों दोलै नोगोरै माइ गायदों फुलेर नार्जारिया। बोसोरफ्रोमबो मोसौ हाल एवनानै माइ गायबोनाय बादिनो देग्लायबो हालिब्रै मोसौ हाल एवनानै आबाद फोथाराव माइ गायदों फुलेर नार्जारिया। माइ गायग्रा 22 जन गायग्रा हाजिरा लानानै बोथोरनि गिबि मास्रि माइ गायदों। फुलेर नार्जारिया फोरमायदोंदि बोसोरफ्रोमबो मोसौ हालजोंनो माइ गायबोदों। खारायनाय एबा जागायनायखौल' ट्रेक्टर होयो। दैज्लां बोथोरनि गिबि माइ गायजेननायाव गायग्रा आइजोफोराबो रंजाखांनायखौ फोरमायदों। खै बिगा दं बेहाय? 6 बिगा। खैजन दं नोंसोर गायग्राफ्रा? बेयाव माबा 30 जननो सानै खम। बेसेबां हाजिराया? माबा सानसेयाव 300, बेला मोनसेयाव 150। नोंसोर दा सानसे गायगोन ना बेला मोनसे? जोङो दा हायाबा सानसेबो जागोन, दा बेला मोनसे गायनोसै। नोंसोरखौ आधा बेलानि हमदों ना सानसेनि हमदों? आधा बेलानि हमदों दा। खै बिगा दंनो हाया? बेयाव 6 बिगा दंनो गासै। मोसौजों एवदों ना ट्रेक्टरजों एवदों? मोसौजोंनोहाय, जोंनिथिना मोसौजोंसो गायजोबो। ट्रेक्टर होयो ना होआ? ट्रेक्टरखौ खारायनायफ्राव होयो। दिनै मोसौ हालजों गायदों? दिनै मोसौ हालजों गायदों। साबैसे दं होनदों एसे? 30 जननो सानै खम। 30 जननि सानै खम, 28 जन। 28 जन गासै। बिदिनो ज' जाजाय गायलायो नामा? बिदिनो ज' गायो जोंथिना। बिदिनो बयनावबो सावथाल बर' लागायलाथाय गायो। रोৱাनी কৰিছা? সন্তলা। সন্তলা। কিমান জন আছে আপোনালোকে? 30 জন না কিমান? 30 জন। 28 জন। 28 জন? আমি হিসাব কৰা নাই না। ঠিকা কৰিছে না হাজিৰা কৰিছে? হাজিৰা। হাজিৰা। কেনেকুৱা লাগিছে আজি? ভাল। গুৰু হালেদি ৰোৱানী কৰিছে না ট্ৰেক্টৰেদি ৰোৱানী কৰিছে? গুৰু। গুৰু হালেদি? গুৰু হালেদি। বহুত ফূৰ্তি আপোনালোকে? বহুত ফূৰ্তি। गायदों। खै बिगा? 5.5 बिगा। बोसोरै मोसौजों हालेवो नामा? औ। खैजन हाजिराफ्रा? हाजिरा 26 जन। सानसे गायगोन ना आधा बेला? आधा बेलाल'। सानसेयाव बेसेबां नोंसिनि हाजिराया? सानसेयाव 300। आधा बेलायाव? आधा बेलायाव 150। थिखा होयो ना हाजिरा? हाजिरा। दिनै खैथा हाल लादों नोंथांमोना? हालिब्रै। हालिब्रै। मोसौनि? मोसौनि। ट्रेक्टर होयो ना होआ? ट्रेक्टरा खारायनायाव होयो। खारायनाय खिनियावल' होयो? खारायनाय खिनियावल' होयो। गासिबो मोसौजोंनो? औ। नोंसोर गामियाव बोसोरै मोसौजोंनो हालेवो नामा? गामियाव माने आधा मान मोसौजों हालेवो, आधा गैया। नोंस्रा बोसोरै मोसौजोंनो? जोंहा बोसोरै मोसौजोंनो। मा माइ गायदों? मासुरि। सावथाल बर' बिदिनो ज' जाजाय गायलायो नामा? बिदिनो सावथाल बर' बिदिनो ज' गायो। बोथोरजों लोगोसे जागायबाय माइ आबाद। बुंनो थाङोब्ला आबादानो थांना थानाय जिउनि गुदि राहा। बेबायदिनो तामुलपुर पलासिगुरियाव मोसौ हाल एवनानै दैज्लां बोथोरनि गिबि माइ गायदों फुलेर नार्जारिया। दैज्लां बोथोरनि गिबियै मोसौ हाल एवनानै माइ गायदों दोलै नोगोरै माइ गायदों फुलेर नार्जारिया। बोसोरफ्रोमबो मोसौ हाल एवनानै माइ गायबोनाय बादिनो देग्लायबो हालिब्रै मोसौ हाल एवनानै आबाद फोथाराव माइ गायदों फुलेर नार्जारिया। माइ गायग्रा 22 जन गायग्रा हाजिरा लानानै बोथोरनि गिबि मास्रि माइ गायदों। फुलेर नार्जारिया फोरमायदोंदि बोसोरफ्रोमबो मोसौ हालजोंनो माइ गायबोदों। खारायनाय एबा जागायनायखौल' ट्रेक्टर होयो।
दैज्लां बोथोरनि गिबि माइ गायजेननायाव गायग्रा आइजोफोराबो रंजाखांनायखौ फोरमायदों। खनथ'लामोननाव खै बिगा दं बेहाय 6 बिगा खैजन दं नोंसोर गायग्राफ्रा बेयाव माबा 30 जननो सानै खम बेसेबां हाजिराया माबा सानसेयाव 300 बेला मोनसेयाव 150 नोंसोर दा सानसे गायगोन ना बेला मोनसे जोङो दा हायाबा सानसेबो जागोन दा बेला मोनसे गायनोसै नोंसोरखौ आधा बेलानि हमदों ना सानसेनि हमदों आधा बेलानि हमदों दा खै बिगा दंना हाया बेयाव 6 बिगा दंनो गासै मोसौजों एवदों ना ट्रेक्टरजों एवदों मोसौजोंनोहाय जोंनिथिना मोसौजोंसो गायजोबो ट्रेक्टर होयोना होआ ट्रेक्टरखौ ओइ खारायनायफ्राव होयो दिनै मोसौ हालजों गायदों दिनै मोसौ हालजों गायदों साबैसे दं होनदों एसे 30 जननो सानै खम 30 जननि सानै खम 28 जन 28 जन गासै बिदिनो ज' जाजाय गायलायो नामा बिदिनो ज' गायो जोंथिना बिदिनो बयनावबो सावथाल बर' लागायलाथाय गायो ৰোৱানী কৰিছা সন্তলা সন্তলা কিমান জন আছে আপোনালোকে 30 জন না কিমান 30 জন 28 জন আমি হিসাব কৰা নাই না ঠিকা কৰিছে না হাজিৰা কৰিছে হাজিৰা হাজিৰা কেনেকুৱা লাগিছে আজি ভাল গুৰু হালিদি ৰোৱানী কৰিছে না ট্ৰেক্টৰেদি ৰোৱানী কৰিছে গুৰু হালিদি গুৰু হালিদি বহুত ফূৰ্তি আপোনালোকে বহুত ফূৰ্তি गायदों खै बिगा 5.5 बिगा बोसोरै मोसौजों हालेवो नामा औ खैजन हाजिराफ्रा हाजिरा 26 जन सानसे गायगोन ना आधा बेला आधा बेलाल' सानसेयाव बेसेबां नोंसिनि हाजिराया सानसेयाव 300 आधा बेलायाव 150 थिखा होयोना हाजिरा हाजिरा दिनै खैथा हाल लादों नोंथांमोना हालिब्रै मोसौनि ट्रेक्टर होयोना होआ ट्रेक्टरा खारायनायाव होयो खारायनायखिनियावल' होयो गासिबो मोसौजोंनो औ नोंसोर गामियाव बोसोरै मोसौजोंनो हालेवो नामा गामियाव माने आधा मान मोसौजों हालेवो आधा गैया नोंस्रा बोसोरै मोसौजोंनो जा बोसोरै मोसौजोंनो मा माइ गायदों मासुरि सावथाल बर' बिदिनो ज' जाजाय गायलायो नामा बिदिनो सावथाल बर'